गागि एडभकेट करुणाकान्त बसुमतारीनि हरखाबै रुंसारि जानायाव गसाइगाव उकिल आफादा दुखु मोननाय फोरमायदों। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारि। क'क्राझार बिजिरसालियाव खामानि मावनाय गागि एडभकेट नटारि पाब्लिक एबा दतमानि थागिबि करुणाकान्त बसुमतारीनि हरखाबै रुंसारि जालांनायाव गसाइगाव उकिल आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सरासनस्रा सम बायदियैनो थांनाय शुक्रबारखालि क'क्राझार बिजिरसालियाव मावबिफानाव थानाय समावनो बिथांनि देहाया हरखाबै गाज्रि जायो। गोब्राब थासारियाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसनहैयोब्लाबो हरनि खमैबो 1 रिंगासोआव बिथाङा रुंसारि जालाङो। गागि एडभकेटनि रुंसारि जानायखौ लानानै दिनै गसाइगाव उकिल आफादनि थांखि बायदियै बिजिरसालिनि गासैबो खामानिफोरखौ दोनथ'यो। बिनि उनाव मावख'आव मोनसे दुखु फोरमायनाय हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव एडभकेटनि नखरनिसिम गोथौ दुखु मोनफानाय फोरमायहरनानै बिथांनि जिउमानि अराय गोजोननि थाखाय 1 मिनिट सिरियै थानानै आरज गाबो। गसाइगाव बार आरो क'क्राझार बार दुटाइते আজি কর্মবিরতি হয়েছে। কারণ ক'ক্রাঝার বারত और गसाइगाव बारर शुभाकांक्षी करुणाकान्त बसुमतारी एजन सिनियर एडभकेट जोवाकाली राति एटा 10 बजामानत मृत्यु होइছে और प्रति प्रकाश करार कारण आज कोर्टर काम काज बंध आछे। तो करुणाकान्त बसुमतारीर मृत्युई क'क्राझार बार एसोसिएशन और क'क्राझार कोर्टत एटा अपरणीय क्षति। एकाधारे 44 बছর धरे प्रेक्टिस करिছিল और प्राय 18 बছর धरे नटारी हिसाबे काम कर मृत्युए आमाक गभीर शोकाहत करिছে और तार बारे आमी एटा कन्डोलेन्स मिटिंग आज इयात आमी एटा प्रस्ताव लैছো और तार परिप्रेक्षितत कोर्टर काम काजটো बंद हयेছে। After passing that, आत्मा सद्गति जनाई आज विमानते मिटिंग स्थगित कर